어머 들어장지 않은 거. 몸이 들어서 왜 많이 베니서 쿨랑이야. 다나 탕나인네 매담 그 쿨룸 스랄랑라이네. 남편. 무슨 얘기 쓸래 모르. 이슬론라. लोगोफोर हाबाखौ जाखांना फैनानै दाथ' मोनाबाय दा जोंहानाव फैबाय आरो जा बर' हारि फैदो शिबजित फैदो गुटका मास्टर फैदो गारि माखानै ज्राव ज्राव जानानै दङ आरो दा आं मानसिफोरखौ खोन्थायनि सोर सोर मानसि फैदो हाबा जाखांना फैनानै जोंहानाव जमा गासिबो लामानि फैया सेस्लानि Angka, neng nawa din deh saya kaya, kolaya. Habani pe mana kasih bezo anak pun biar, nande? Jangan tasikan, hayon tuh neng nande. Tampi bini deh. Habis anak pun nande, iras lah pi bay. Thang nai lama yon nalai, hablang biar tuh se, sa pani. Mama saya tor torena. Torena kena itu apa mau deh? Alas ini mama kalau tuh masa aku tuh tidak ada. Misal itulah pakai demenan lah. Max, tolak. Beri makan gue. Hah? Kanda kang bay. Ndai ang mun lasiong. Mama mesti lapanin be. Kolla, ini fusia. Habayau sana pun ada mana bela show salang nani isabai sana pun bere. Kalau salap nasi gue bawa. Deh, kabar. Tangminya. Dede, lang kasih be. Maya? Mas tu? Sama siapa? Deh. Ketujakan saya. Saya ketujakan ni. Dalam. Nih. Tangan ini lahar bahar sabai, salang kangbai, koi jakangbai. Tanah tangan ini medam ke kulum seralang lain nih. Boga, tadu berah, tadu, boga, tadu. Paslosin le. Dah alas birat tang nusta kan berne, birat atur mana. Lama kesannya alasnya. Malam aram se. Dilang baik kang baten mai tai kai kang nane. Puja nain lengor sih kinar malam bah. Puja nain lengor sih kan puja betul. Oh. Puja betul puja senain lor nasi kan? Oh, puja nain ne. Deh, talang tunggu. Tadi. Nih mana talang sigen, imannya talang sigen, bebaki sob kasih betang sob sigen. Bye bye. Deh. Turun naik ke kulai be. Bye bye. Udah lu kemencing nara ya? Gue sadang. Ket ke kulai. Ket ke. Tayo meninane pun orang coba. Sukidar nama. Dah. Dah. लोगोफोर माने मैयायो जोंहा गुटका मास्टारदो बगा ब्लग जोंहा बिबोनांदो थालांदोंमोन आरोना
ओमफ्राय दा नै ओंखाम जाखांनानै थांनोसो नागिरबाय दा फैफिननांगोन नोङो ओंखाम जानो न'आव दफासे थांना फैनो नागिरदो न'खौ गोसोखांदो बिमाखौ गोसोखांदोनो ब्लग होनायना होयो मैया होदोना बयबो थांनानै अ जे गासिखौबो लोगो मोनबाय मोजां मोनबाय ओं उदालगुरिनि बागैथ' गासिखौबो मोजां मोनजोबबाय जासुला मटु ओमफ्राय सानु खेमफ्राय ना मामोन माखासेना अनजालि बसुमतारी ना मामोन गुटकाया जाना दंफैयो नै आलासि जानानै नै खावब्लाब्ला जाना दङ बेदर मोनजायैनि बेदरखौनो होआखै आङो दाबो नासो ओंख्रि संनोसै नाजों आलु ओंख्रि संनोसै ओमफ्राय दा दिंखिया बिराद जानो लुबैदों ओमफ्राय दिंखिया मैगं खानो थांनो नागिरदों जोङो थांफानानै फैफिनगोन नामा गेम गेलेनोसै न'आव थांना फैनो इयो मैगं खानो थौ थाङा बै लामायाव थौ बे गारि गंसे अ जा बेटाया थांफायनो मेक्सआनो मेक्स हाय मेक्सआबो थांफागोन जोंनो दिंखिया खानायाव नै खिजा बगा ब्लग बाक्सानि इउटुब चेनेलनि नामा जोंहा बिबोनां थांनानै नायबानो जाबाय दै माने बिराद गोसो आरो बिथाङाबो ब्लगार जानो बिनि थाखायनो एसे नाजागासिनो दं नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय ओइनो गुटकाया बिराद दुखु गावसो मिथिसिगौ आरो आं दुखुखौ खोन्थाथ'ला खोन्थाना दुखुखौ नोंहानि दुखुखौ खोन्थानो हो लोगोफोर एसे खस्थ' खालामनानै चिरांनिफ्राय बाक्सासिम फैदोंमोन आरो बिथाङा भिडिअ खालामनो ब्लग बानायनो नोंथांमोनखौ दिन्थिनो थाखाय भिडिअ बानायदोंमोन बेसेरा ओमफ्राय मैयायो भिडिअ होदों अब्लाबो माने दाखालिनो स्ट्राइक नांना दंमोन आरो इनिया चेनेला मिथियाखैमोन इयो ओमफ्राय मैयासो भिडिअ होनायाव भिडिअआनो आपल'ड जायाखै बेयावसो मिथिबाय आरो स्ट्राइक नांना दं होननानै बेसेरा उनावसो नुसिगोन आरो ब्लगखौ माने दुखुनि टाबावनो भिडिअखौनो दानजोब्बायमोन इयो सप्तासे नेनांसिगोन बेसेरा बयबो थांनानै फेसबुकाव नायबानो जाबाय फेसबुकाव होगोन दै इयो फेसबुकाव होदो ना भिडिअखौ गुटका मास्टारानो फेसबुकावबो थांनानै फल' खालामै बिराद दुखु आरो ना फेसबुकखौ खालामाबाबो आं इउटुबखौ खालामना होबानो जाबाय दा दुखुखौ बावगारनो थाखाय दिंखिया खायनि दिंखिया भाजा सारायसेमोन खिनो ओंखाराबा जाबावगौमोन थौ पान्डेसं wah खानाया आंना फैदो wah बिमा फिसायैनो साथामबो नै लोगोफोर ओइ बारै उननि गामिनिफ्राय एसे गोजानाव फोथारबारियाव जोंनि दोरखिना दलङाव माने दिंखिया खानो फैदो आरो नेक्स्ट मा बोबाय दं र' लाखै बबेयाव खायगोन बबेयाव दिनैसो माने फार्स्ट टाइम बेफोरबायदि दिंखिया खानायनि भिडिअ बानायो आं दे ना माने गोजान जायोलै जोंनि जायगाया गोजानखायनो माने जों फैयो आरो गोजानब्लाबो माने फैनायाव पाता मोना लोगोफोरखौ फैनायाव खाथि खालायावबो मोना नालाय सिंबाथाय फैनायानो जायो आजिखालिथ' आरो गामिनि लामाफोराव बेफोरबायदि दिंखिया थाना ओमफ्राय नैयावबो नैफोरबायदि मथारि थानायखायसो दङ माने इयावबो ओमफ्राय ओरैनो नै मेन लामाथ' थाखायोआनो ओमफ्राय जानो गोसोबाथाय दाखालि मेन लामायाव खाफैदोंमोन आरो थरनाया जानो गोसोबाथाय दाखालि खाफैदोंमोन मेन लामायाव ओमफ्राय सोर नुलांदो सोरबा नुलांनायफोरा मिनिलांखायो थरनाखौ नै दोरखिना दलं नै जोंनि साउदरबिटानि दोरखिना दलं दैमानि ओरै गाहायथिं दे दंना गैया मालां गैया सं हो मालाय आजिखालि बेफारिफोरा नागिर खाफैयो बबे ओइलाय इफोरलाय लुवारासो लुवारासो र' हो लुवारासो बारना दे अमा बेदरदो मोनजाबानो जागोन नामा अमा बेदर जागोन जाया नोङो जाफेरना जाफेराखै जाफेराखै होमबा जाहोना हरनोसै नामा गथ'खौ जाहोना हरनोसै दे थरना ना एसे गोसोआव थाहैसै आमखा लाना जाबोदोंमोनलै होननाय बायदि जाहैसै सोरमोनलै इनि एक्टरा सोरमोनलै हो सोर गायथामोनलै
दाना जों नायग्रा थरनाया खाग्रा ओमफ्राय आं एवनायाव दं आरो दायो थरनाखौ एवनो हालि नै बिथाङा जाग्रा दाखै मेक्सआ नोंनि इमान खिथु खिथु खारफाबाय दङ दा मेक्सखौनो आरोबाव रायबावोसो ना मेक्सआ बेसे नेबाय दं नोंखो अ खिथु खिथु खारफालांगासिनो दङाखै ओमफ्राय जागोन जायाखै जाबाय खोमा दे हो मेक्स नागिरना गाबलाय दिनै अ इमान गोजानाव फैदों नै लोगोफोर जों गामिया नै जों खोन्थाहरनि आरो जों गामिनि लास्ट न'खर माने इखिजा दैमा दं आरो नैयाव नै इ लास्ट न'खर ओमफ्राय जोंहानि न'आ खैजा आरो थांनानै नै बारिया जोंहानि लामानि बारि इ बारिया बोरलाखाया नुवा नै इ बारिया जोंहानि लामानि बारिया इ आरो मेक्स मा हरखां लाबोखो है खारबाय अ फोथार बारियाव फैबाथाय बिदिनो हाबि जाबि नागिरबाय थायो साला बेसेबां जागोन नायनि दसेनो आधा घन्टाबो जायाखै 5 मिनिटावनो मनासे जागोन बारा जायालै बारा जाबाथाय मोजां मोनजाया माने मोजां मोनजायो बारा जाबा जामारगोन अमा बेदरदो संना जाहोहरनोसै आरो गोसोआव लुवारफोर बादों नामा मा नायथावै दं मा नाग्रा गेजेराव नै गारिखौ लामायाव गारना फैदो माया एसे फख्रियाव आबलायनानै खाया दैखो रावबो ओमफ्राय नै लोगोफोर नै जोंनि स्कुला नैमोन नै जोंनि स्कुलमोन नै उदांस्रि नै दंफां नायथायबाय सं नामखौ अ इ स्कुलरा स्कुलानो नै बोथोरावनो ओइ फोथारावनो नै खनायावनो प्रपस खालामजेननाया आं दिनै नोंगौरा जों आं अमा बेदर लायनो थांनोसै दाना न'आव थांनानै फैसा लाना फैनानै अमा बेदर लांफैनोसै माबायदि जागोन लोगोफोर जानायखौबो नायलांबाय थाबानो जाबाय दायो ना मानो फोरना ओइ दालाय मानो थांनो मानो मोननायलाय दासो थांदो ना दे गाज्रि गेसिगोन लाबाय खानायखौ सोर होनाय सोर दादियानाय सोरो दादि मफ्ला मंला दादि मंला जाबावदों नै लाफा गारजि बिहरदों आं नै ओंख्रि जानो गारजि बिहरदों गारजिखौ दिखामानो ए गारा जाबाय खानाय खाथारदों खिन्थु थिखिनिया मोननैल'सो वा थिखिनिया मोननैल'सो माने दा ब्लरि मोनजासिगोन आरो बेलासियाव हो माने नामा ब्लरि मेक्सआ खिन्थु इसोर नायना ट्राय दावबाय थायोना मेक्सखौ फैनाय लोगो लोगो बोलो थाबजोबदों नुवाखै नायना ट्राय दावबाय थायो नालाय जानाय लोंनायनि लाहार फाहार सोलिहांसै जोंना नै नाखौ माने हराव जानो कारन एवफ्रामना दोनसिगोन जाहैबाय बे फारसेथिं दिंखियाजो अमा बेदर वाव बोरै जागोन थरना ओंख्रिया मा संगोन बे दालि आलुजों ना गोरान बे गाज्रि लगायना जागोन गैला इयो दिनै गुटकाया सोबायानो थागोन इयो मोननाय मानि मानसिया दा गेमसो गेलेना दंबा दं मिथिगोन बा जोंहा चेनेला स्ट्राइक नांनानै इमान दुखु जानानै दायो नै बेफोरबायदि अबस्थायाव गेम गेलेना थाबाय थानो गोनां जादों मानसिया नै माबोरै हरावबो हरसे पाबजि गेलेदों मिथिगोना बा बेनो नै नुबाय माबायदि जादों अबस्थाया पाबजि गेलेनानै बे खासेयानो उन्दुना दंगासिनो दा लाखैनो जानोसै आरो थरायना मा ओंख्रि संना होखो मा माना होखो मिथिला आरो थरना गुदगा
खौ जागोन जायाखै ओंखाम ओंख्रिफोरा ना दासो जायान्दो दाबो दाङाखै नै नायो दिंखिया अमा बेदर जानो लुगैदोंमोन गथ'आ दिनै फार्स्ट टाइम मोनजाबाय दिनै फार्स्ट टाइम नो थारना गोथाव संनो नागिराखै हे मगे जागोन ना जायाखैमोन जाखांबाय नों जाखांबायमोन गोबावथार माने एबार दिनैसो जादों एबार बोसोराव एबारसो फार्स्ट एबारसो फार्स्ट गोथाव जायाबा रायबानो जाबाय जोङो दिनैसो फार्स्ट नालाय गोथाव जायाबा रायबानो जाबाय रायगोन दे रामदिनिखै जाखानाय ना खोमा Sila mila sang. जानानै टेस्ट नायनोसै खनसे दिंखियाजो अमा बेदर नै मोजां जाथाव Bedor de ma busto gotaw zaya. मोजां जाथाव जानो ने Ma busto gotaw. दिंखियाखौ जागोन फुटका टेस्ट खालामनाय Nah, kedaw na. दाउरे जादो संख्रि नाङाखै Ayo, tungguin na. जाग्रानोसै र'